गावनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों लक्ष्मीबती देउरिया नैथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्सआव ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हादों। बाक्सा जिल्ला मुसलपुर सदर जियागुरि गामिनि राजेन देउरि आरो अनसुलि देउरिनि आंगो फिसाजो मुङा लक्ष्मी देउरि। लक्ष्मी देउरिया गावनि गोख्रों नाजाथाबनायनि गेजेरजों मेघालय रायजोनि शिलंआव जानाय नैथि नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्सनि उसु गेलेनायाव ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हायो। मख'नो गोनांदि 9 नभेम्बरनिफ्राय 14 नभेम्बरसिम सोलिबोनाय उसु बादायलायनायाव कच दानसोरां दैमारिनि फोरोंथाय होनायाव लक्ष्मी देउरिया सिनियर थाखोनि गेलेनायाव गिबि नाजानायावनो ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हादों। गावनि देरहानायखौ गोजोननाय लानानै लक्ष्मी देउरिया बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'खौ खावलायनानै बुङो दि निकासि उसु क्लाबाव सोलोंनाय गोबां गेलेगिरिफ्रानो गोरिब नखरनि। बिसोर गोरिब नखरनि गेलेगिरिफोरखौ बिटिआर सरकारा रांनि अनसुंथाइ होनांगौ होननानै सरकारखौ खावलायो। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आं सेकेन्ड नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्स शिलं मेघालया नेहुआव जानाय 9 निफ्राय 17 सिम जानाय सेकेन्ड नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्सआव आं बाहागो लाहैदोंमोन। उसु गेम्सआव आं बेवहाय बाहागो लानानै ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हादों। बे बादायलायनायाव बेसेबांसो गेलेगिरिफ्रा बाहागो लादों फोरमायनो नामा? बे बादायलायनायाव सा सानजा ओनसोलनि गासैबो गेलेगिरिफोरा बाहागो लाफैदोंमोन। बे गेलेनायाव गेलेनो थाखाय माबायदि गामिनि बेबायदि माबाफोर जादोंमोन नामा? बेवहाय आङो सारजोंसो थांदोंमोन। सारा आंखौ प्रेक्टिस खालामनानै बेवहाय गेलेहोहैदोंमोन। बे गेलेनो थांनायाव आं रांखावरिनि आंखाल जादोंमोन। बेवहाय आंनि आइ आफाया दाहार लानानै हरदोंमोन आरो आंनि गुरुआबो हरदों। बेनिफ्राय आं गेमखौ गेलेनानै बेजोंनो आङो गेमखौ गेलेनानै फैयो। बे गेलेनायावथ' आं जेबो मोनाखै। ओमफ्राय बेनि सिगां गेलेनायाव जम्मु काश्मीराव जानाय नेशनेल गेम गेलेनायाव नेशनेल चेम्पियनशिपआव आङो थांदोंमोन राकेश सारनियाव। बिथाङा आंनो 1000 रां हरदोंमोन आरो घनश्याम दास सारनियाव थांदोंमोन। बिथाङा आंनो 1500 रां हरदोंमोन। फैबाय थानाय गेमफोराव आं गेलेनो आरो थांबावगोन। आङो नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनायनि आंहा सिमां दङ। बेवहाय आं बिटिसि सरकारनिफ्राय रांखावरिनि मददखौ लुबैयो, जाहाथे बिसोरो आंनो मददखौ हरो। खुलुमबाय। आंनि फिसाजोआ उसु खेला गेलेनानै ब्रन्जनि मेडेल मोननो हादो। आं दा जोबोद गोजोननाय मोनबाय आरो इयुनावबो बिदिनो गेलेनानै देरहालांबाय थानो हाथो। जोङो रावनिफ्रायबो बिदि मोनाखै, हेफाजाब मोनाखै। जोङो दाहार दुफार नागिरना हरदो आरो साराबो गावनि गुरु साराबो एसे माबाना हरदो खस्थ' खालामनानै। नोंनि फिसाजोनि जि गेलेनाय, बे गेलेनायखौ लानानै सोरखारनिसिम माबाफोर खावलायनो सानो नामा? सरकारनिफ्राय जों एसे दा गैयि मानसि जोङो एसे बायबांला एसे जोंनो सहाय हरगोन नामा जोङो सानदों आरो। फैबाय थानाय समाव दा जोंनि फिसाजोआ बिदिनो गेलेबाय थानानै देरहाबाय थानो हाथों, माबानो हाथों, मानसिजों बयजोंबो मिथिजानो हाथों, बेखौ लुगैयो आरो जोङो। खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड रादाब बुब्लिनिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय हामलायथिनाय जासिहरबाय। लोगोसे नोंथां मिडियाया फैनानै जे जोंनि बे निकासि उसु क्लाबाव खबर बा खौरां लाफैनायनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर हामलायथि बावहरनाय थाबाय। जे नंगौ आंनि स्टुडेन्ट मिस लक्ष्मी देउरि बिथाङा आंनि निकासि क्लाबनिफ्राय आसामनि पार्टिसिपेट खालामनानै ब्रन्जनि मेडेल मोननो हादों। बेयाव आंहा जोबोद गोजोननाय दङ। मानो होनबा उननि समाव जाहाथे फैबाय थानायाव बिदिनो ब्रन्जल' नङा, बिनि जाहाथे सेकेन्ड मेडेल बा
नैथि थाखोनि बान्थाखौ मोनोबा बा सेथि बान्थाखौ मोनोबा आरो बेनिसाय साबसिन माने गोजोननाय थाबावगौमोन। आरो बेजों लोगोसे दा जियानो जा फार्स्ट टाइम सिनियर लेभेलाव बियो एबारसो आगान होजेनदों। बेनिखायनो फार्स्ट टाइमावनो बे जोंनि बाक्सायाव नर्थ इस्ट अलिम्पिक गेम्सआव थामथि मा होनो मेडेलखौ मोननानै लाबोनो हादों। बेनि थाखाय आङो बेयाव जोबोद गोजोननाय दङ। बे बेलायावथ' बुंनाङा नङा एसे बुंनांगोनानो। नंगौ आङो आंनि क्लाबखौ सालायलांनायाव आङो एसे रांनि प्रब्लेम जायो। जेरैहाय इकुइपमेन्ट बायनायफोराव बा जोंनि गथ'फोरखौ जोङो खेलायाव दैथायहरनो गोनां जायो। बे समाव जोङो एसे रांनि खावरि एसे माने गोनांथि जायो। बेयाव एसे प्रब्लेम फैया नङा। जिहेथु जेसेबांखि जोंनि गथ'फोर दङ प्लेयारफोर दङ बिसोरो गोरिबनि गोजायानो। बेनिखायनो आङो सानो जोंनि BTC खुंथायाव थानाय प्रमद बर' सार आरो लोगोसे जोंनि स्पर्ट्सनि दावबायसा EM सारनिसिम आङो गुरैयै खावलायनाय थाबाय जे आपिल खालामो जे जोंनि बिदिनो फिसा फिसौ ब्रान्सफोराव बा एसे अनसुंथाइ हरोबा मोजां मोनगौ। आरो जोङो बिदिनो गोजौ लेभेलाव बा मोजांसिन साबसिन हामसिन माने ट्रेनिंखौ होनानै जोङो गथ'फोरखौ बेनिफ्राय फिथाइखौ मोजांसिन मोनगोन बेखौ आं आसा खालामो।